बे नियम बादियैनो जोङो दिनै जेम्स दैमारि आरो जोंहा जुजिमा अनजिमा दैमारिया दिनैनिफ्राय खावलायलायनाय जासिगोन। बहुद रायजोनि साखि लानानै रायजोनि थारैनो नैबे जोंनायनि सेराव गसंनानै दिनै बिथांमोनहा जिबसै नंला, दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन। आनान गसायाबो साखि थागोन, नैबे जोंनाय थानायाबो साखि थागोन, जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो लाफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन, रायजो राजाया साखि थागोन। दा जोङो बिथांमोननि गाबना गाबना। गावस्रालायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय। गाबा जायो नामा? 12 लाख मोनखांनाया बेसेबां नांगौ? 12 लाख राजा जाहोसिगोन बियो। हिनजावफ्रा 12 लाख राजा जाहोसिगोन। मोजां हम ओरै हम ओरै हम दिनै जों दैमारिजों अनजिमा दैमारिजों गारलायनायनि माबाखौ जों हाबाफारिखौ मावबाय। बो बो। सिन्दुरा गाहो आथिंजों सिन्दुरा। जाबाय जाबाय।